दखरानि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि ज'खनथाइ बेखौ नोंथाङा जिहेतु जौसांखौ बेखेवना फैबाय बे मा सानदांथि गासिबो तामुलपुर जिल्ला आरो सुक्लाय सेरफां दखरा आबसुनि बिबानगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय थाहरबाय आरो आं दिनै सानथामनि हाबाफारि सेथि तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि थान्दै ज'खनथाइ आरो लोगोसे सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि 30थि बेयाव थान्दै ज'खनथाइ जागोन आरो नै गिबि सान आरो आंखौ गाहाय जौसां बेखेवनो थाखाय हांख्रायदोंमोन। दा बे हांख्रायनायखौ आङो हांख्रायनाय मथे फैनानै आं हाबाफारिखौ मावबाय। आसा खालामदों दिनैनिफ्राय गिबि जागायजेननाय बे हाबाफारिया जोबजायसिम जाहाथे मोजाङै जालाङो आरो जोंनि ओनसोलनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि सुक्लाय सेरफां दखरा आबसुनि बेन्दोङाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो जालाङो, जाहाथे बयबो जाहाथे हेफाजाब खालामो आरो आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि जे सेथि थान्दै ज'खनथायाव जे सावरायनाय जागोन गोबां जोंनि हारि दानायनि बेयाव मोजां मावनो गोनां आरो खामानि दंबावो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं आसा खालामदों जोंनि हारि दानायनि जेखि थाबावनाय जेखिनि हाबाफारि खामानिफोर बेयाव मोजां डिसिसन लानानै जागोन। उनफोराव जोंनि हारिया आरो जों दासिम जि स्टेपजों फैबाय आरो बेनिफ्राय साबसिन मोजांसिन स्टेपाव थांनो हायो बेयाव थान्दै ज'खनथायाव सावरायनाय जागोन आं बेखौ आसा खालामदों आरो आं धन्यबाद होनो नागिरदों बे आंनि सुक्लाय सेरफाङावनो बे मायानगर बे निधुआव जादों आरो बेयाव रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बे ओनसोलनि बिबानगिरि बिथांमोना बे थान्दै ज'खनथाइ मोननै जेनेबा सुक्लाय सेरफां दखरा एबसु आरो जिल्ला तामुलपुर जिल्ला दखरा एबसुनि बेखौ खुंनो थाखाय जे खस्थ' खालामदों रायदाव आफादगिरि नेहाथारि लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाया आरो बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। आं बे ओनसोलनि MCLA हिसाबै जे जोंनि हारिखौ आवगायनायाव गावनि खामानिखौ गारनानै सानथामनि हाबाफारिनि थाखाय मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो रायदाव आफादा बहुद खस्थ' खालामदों आरो गोबां जोंनि ओनसोलनि आरो गोबां हारि अनफावरिफ्रा बे हाबाफारिनि थाखाय दानबो होदों, अनसुंथाइ होदों आरो बे अनसुंथाइ होनाय रायजो राजाखौबो आं धन्यबाद होदों जाहाथे हारिखौ आवगायलांनायाव जोङो उन जानाङा, जों बयबो हारिनि खोथाखौ साननांगौ। बेनिखायनो आंबो सासे बर'नि फिसा हिसाबै आंबो बेखौनो सानो जाहाथे जि हायो आंबो माने बे थान्दै ज'खनथाइ सानथामनि हाबाफारियाव आं हेफाजाब खालामगोन। बिटिआर सरकारा जिहेतु दायो बे समस्याया बे जायगानियाव फरायसालियाव दङ आरो बेबायदि गोबां दङ आरो बे दानिनि समस्या नङा, बे जों बोसोरथाम जाबाय आरो गोबां बोसोरनि समस्या आरो जों जेब्ला बिटिआरआव जों सरकार दादों APPL BJP आरो GSP सरकार, दा जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि प्रमद बर' सारआ सोलोंथाइ बिथिङाव गोबां माने आवगायनो थाखाय बिथाङा डिसिसन लानानै खामानि मावगासिनो दं। गोबां स्कुल बिदिनो गोदो रिफारिं मोनसेबो खालामाखैमोन, दा जोंनि दिनाव थांनाय बोसोरावबो बहुत स्कुलखौ बिदिनो रिफारिं खालामनाय जादों। एबारबो माने बिटिआर ओनसोलाव गोबां स्कुल रिफारिं खालामनाय जागोन। बेबादि समस्यायाव गोबां समनिफ्रायनो दंमोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव आवगायनायनि थाखाय गोबां मोनसे स्किम मोनसे लन्च खालामदों जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि बे शिबा प्रमद बर' सारआ। बेनो जाहैबाय UPSC कचिंनि थाखाय जे दिल्लीयाव जे कचिं होदों थांनाय बाराव 50 जन आरो बिसोरो फैबाय आरो दा गोदान 50 जन दा आरो टेस्ट लानानै बिथांमोनखौ गथ'फोरखौ फाथायनाय जादों। दा बिनि गेजेरजों जोंनि बिटिआरआव माने UPSC कचिं होनानै IAS आरो IPS अफिसार बानायनाय मोनसे सिमां, बे मोनसे गिदिर खामानि मावदों। आं बेनिखायनो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो जानानै आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों आरो बेबायदिनो गोबां माने डिसिसन लादों, गोबां इन्जिनियारिंआव हक माने डक्टर फरायनायनि हक बिदिनो गोबां माने बिदिनो टेस्ट लानानै फ्रि कचिं खालामनानै जाहाथे दुखियाफोरनि गथ' गथायफोरखौ फोरोंनायनि